एनडिएनिफ्राय ओंखारनाय जे बाथ्रा ओंखारनाया बे सैथो नङा। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङा रोखा खालामदों। बे समाव एनडिएनि बाथ्राखौ बुंथिदों एबा एनडिए एलायन्सनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव एनडिए एलायन्सनि सायाव जोङो सावरायथ'नाय जायाखै आरो जाखिनि बाथ्रा ओंखारदों बे समाव एनडिएनिफ्राय इउ पिपिएल राजखान्थि हान्जाया ओंखारदों बुंनाय बाथ्राफोरा सैथो नङा आरो बे गोसारनाय बाथ्रासो होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। बे समाव इउ पिपिएल राजखान्थि हान्जाखौ दोलोआरि एबा बे समाव राजखान्थि हान्जाखौ माबादिहाय गोख्रों खालामनांगौ बेनि थाखायसो बे समाव हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बुंथिदों। सोलिनाय नभेम्बर दानसिम बा दानाव बे समाव इउ पिपिएल राजखान्थि हान्जाखौ बे दोलोआरि गोख्रोंथि खालामनायनि थाखायसो बे समाव हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बुंथिदों बिथां प्रमद बर' बिथाङा। बे समाव एनडिए एलायन्सनिफ्राय ओंखारैनि सायाव जेबो सावरायनाय जायाखै आरो बे आयदाखौ लानानै इउ पिपिएल राजखान्थि हान्जाया जेबो बाथ्रा सानाखै होननानै रोखा खालामना होदों बिथां प्रमद बर' बिथाङा। बिथाङा रोखा खालामदों जे जेखिनि बाथ्रा एबा इउ पिपिएल राजखान्थि हान्जाखौ एनडिएनिफ्राय ओंखारनाय जे बाथ्रा एबा जाखिनि गोसारदों बे गोसारनाय बाथ्रासो आरो बे सैथो नङा होननानै रोखा खालामदों बिथां प्रमद बर' बिथाङा। राजनৈতিक কথাবিলাক বহুত বেছি আজি তাৰিখত মই ক'ব বিচৰা নাই। আমি সংগঠনিক কাম কাজবিলাক কৰি আছে প্ৰায় নৱেম্বৰ মাহৰ মাজ ভাগলৈকে আমাৰ সাংগঠনিক কাম কাজ চলি আছে। তাৰপিছত আপোনালোকক ক'ম মই। ইতিমধ্যে আপোনালোকে এনডিএৰ পৰা ওলাই আহিম বুলি ঘোষণা কৰিছে। নাই, এইটো মানে এটা স্পেকুলেশ্যন টাইপৰ কৰবাৰ পৰা ওলাই পেলাই দিয়া খবৰ, গতিকে এই খবৰটো খুব মানে তথ্যভিত্তিক বা কাৰেক্ট নহয়।